लोगोफोर जोंना एकदम मिउजिक भिडिअनि बिदि जालायबाय नै एक्टरा फैलायबाय जोंना स्टार्ट खालामलायबाय दिनैनिफ्राय आरो गोदान मिउजिक भिडिअ साननैसोनि उनाव फैगासिनो नोंथांमोना नायदो नै आब'नि प्रडाक्सनाव फैलायगोन एबारबो बयबो रेडि जाबाय जों दा ओंखारलांनोसै गोदान शुट फैलायबाय जोंना एकदम मिउजिक भिडिअ साननैसोनि उनाव नोंथांमोना नुनो मोनगोन नेबाय थादो जों ओंखारलांनोसै शुट खालामनो थाखाय लकेसनसिम जों ओंखारबाय एबारो माबायाव लागोन दा बन दारागावसिम थांसै जों एबारो नायलांबाय थादो नोंथांमोना नुलायसिगोन गोदान मिउजिक भिडिअ फिन खनसे एलएस प्रडाक्सननि गेजेरजों दिहुनजानाय जोंना रेडि जाजोब्बाय नै एड्रेसखौ लाबाय एबारो जों एबार दारागावआव थांग्रोनोसै ini saya jangan ini cing, ini cing jangan, cing apa guna ya? Mana? Ini mai kali sebenarnya mar, bukan nih. Mai pernah mai kali peternak siapa nih orang? Mai pernah masa zaina? Zaina. Dibeli bari sama nak kayak gitu. Ini cuma dulu. Ini hayam apa cuma cina? Jangan mila tuh cuma jangan hayale. Jadi kabar tham punya baik gay kabar. Masuk barang nang siapa? Jadi gay guna habai tim sendiri kalau baru. Mai ini tapi mau bisa drone jalan mah jangan. Eri, kejar orang apa ini? Eri, bukan benar. Darakau moncikan jangi para lekeper. Para kesan gila ke mana? Darakau sulit ini pada. Jeng napa saat jeng napa sudah nih Darakau lagran sih jeng ini. Jeng bawa lana saya uno selek kalau mereka sih nare. Jeng fast food jeng Darakau lana sih. Hat. Jahat rawan. Kini lo ngkarut ya. Ini zana kini lo je begini pe. Zana hari kini lo. Zana kubara, kisne kubara. Sarlah sih. Laklin dulu nggak syukur jane. Darakau sopilai bejeng ibarat lagi bol. Ini sahi Darakau nih gate, main gate. Isur niku mah gate punya lah kana kalang. Bitang mana ada nggak na? Sendal lagi para biau sama tong punya. Malah isur semua bilang yang mau nak ini. Ridho niku belakang. Darakau picnic spot. Isur niku. Masa ke? Triple 2 3. Entry kelambaran sih biau. Entry office. Ridho niku belakang nama. Midul muni ke apa kan nak? Karena mana gazang? Jangan apa entry kalam kang bayi jangan entry kalam nane jangan habai bersih. Ini akan isi ni. Orang dah selesai. Kusutuna ya kum nonga. Saleh bejeng dari. Darakau hasil aguzan nongla. Menpilai bayi jangan syuting lana. Kita deh. Jangan musik dah nak kain ya. Musik keputar mana kakaknya direct kah? Mai awalnya ngorban music, kira nang layar. Musiknya nggak aja nih. Harsingnya tak kan? Harsing tuh kayak musik ah. Ping piriri tang to la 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 la. Velek music liya. Velek music tar mana ya? Oh exam. Darakau sopi bejeng ibarat lagi per. Jaran di jalan warna sana. Ada yang jar kalam ya? Ini dia pinang bentuk tidak? Mana mana macam ni? Iya, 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 lak ya. Saya kira masuk ke sana lagi ya surah. Hak rasa datangnya saya ke pernah. Darakau sopi ibarat. Tukan berapa kali kasih paman itu semua. Nah syuting selesai ini ibarnya. Pas tahun ini Darakau ibar. Naik deh. Darakau area ke. Ang pas family ini sih.
जोंना हिर'आ फैदो र' इनो जोंना हिर'आ कारबो गाखोनो हाया स्कुटिजोंसो बेरायो जोंनिया एबार मेकआप आर्टिस्टआ मेकआप खालामनो रेडि खालामबायानो एक्ट्रिसखौ जोंना मेकआप आर्टिस्टआबो डेन्जारलै नो एबार एक्ट्रिसखौ मेकआप खालामसिगोन जोंना हाखरखौ फबनाय गिदो फुख्रियानो गैखाया बारा गैया स्लिम स्लिमखा एक्ट्रिसआ स्लिम हाखर रांदो एबारो जोंना बारा मेकआप नांलायलायानोलै एक्ट्रिसनिनो बारा हाखर गैया साफाखा दे गय हमथाना जोंना इनो खामानि मावग्राफोराबो दोनखासैलै ग्रोब ग्रोब टाइमाव फैखायो इनो सारसिना दो सुरजितनोसो नांलायलै मालाय साफा खालामना मानसियानो साफाना मेकआप बानाय रोखोम सुखायो दे मोजां खालाम मेकआप आर्टिस्टआबो जोंना डेन्जारसोना दानो माया बे जाला माया हुदला जोबना बोगोन आरो जायगायावनो आब' सुदेममोन दंफैयोमोन बिसोर ज'खा ब्लगाव फैनो हादों मा खिनो ओंखारनाय लयना दा हावगुरिसो नाम दोनजागोन नों मानसिफोरजों खिलुग्रा होनना बुंबा मा जागोन नोङो नामगोन खिलुग्रा लासिगोन खिलुग्रा लाबानांगौ खिलुग्रा प्रडाक्सन मोजां बुंनांगौ माया सेल्फि लालायदो आदा सिंगारबो जाहैबाय नालाय मेथाइ रोजाबाबा जाथारा थांफाबाय थायो मेथाइयाबो थांफाखायो थारमाने खामानिजों लोगोसे फेसबुक इन्स्टाग्राम एंगारना होदो जों सानैनि सावगारिखौ सेल्फि लालायदो आदा जाबाय दे एक्ट्रिसखौ दारि साखिजोब्बायनो मेकआप आर्टिस्टआ एकदम मा खालामनो नागिरदों मिन्थिला र' लेथ्रा देखे हाथारदोलै बोरै दारि आखिजोब्बाय मा खालामगोन इजा मावजि बायदिसो नुबाय एथ' मोजां मानसि गिदिर खालामबाय दा साइज जागोन दसे होनानै साइज जागोन जानायालाय इ बांसिन नाङोलै बारा बेयो इउज खालामजायो आं बायनाया गैया नोंना एसे खम दामि खोमा 250 लादोंमोन बा जोंनानो एक्टरनि ड्रेसा खम दामि गाननालै आरो जोंना हिर'आ बे बुंखाबाय सोरबा खम दामि सानगोन खम दामि नङा दै ब्रेन्डेड गोजासो ब्रेन्डेड जोंना एबारनो हिर'आव फैलायबाय एबारो नङा दे एबारनो हिर'खौ दाफबलायबाय हिर'निखौ खुदै मोनलायलाय जोंना मेकआप आर्टिस्टआ जारलालै मा जाबावगोन जोंना एबार हिर'नि मेकआपआ कमप्लिट जाबानो सुट लानो हानाय जाबाय हिर'नि नानेखाखौ खारनो इनुबो आइलेना साइलेना फोनना जोबनि नामा खायमा फोनलायमोन इन्दुलै बेलेग स्टाइल माने इयो केमेरायाव मोजां नुखागोन ना एक्टरनियाबो एक्ट्रिसनियाबो ड्रेसा सेम जाबाय कालारा उल्टायबाय जोंना एक्टर एक्टरनि ड्रेस नायनो लोगोफोर बोरै नुदों ड्रेसा एक्टर आरो एक्टर खालामबाय जों बेखौनो बारगोन ना
लाना फैनांगौ ड्रेसखौ लानांगोन ना मा होनदां एसे फुजा होनोसै गस्लाखौ बेला गानफिनदो गस्लाखौ सिंनि गस्लाखौ बेला गानफिनदो नै सरासति बिमा एकदमबारे सानसेयावनो बुथार होनांगौ ओइ नंखायानो गस्ला बे मावजिया इदिबा बोरै जानो मिलियन डलार इसोर नै सानजा थानानै एकदम फुंथारबाय दे नै मारै देखावगोन दा नै र' केमेरायाव दे केमेरायाव मोजां खामानि होयो अन्थाया आयावनो माबा खर'आव एक्ट्रेसनियाव लागायना हर अन्थाइ लाबो आइ अन्थाइ लाबोलाय ससे गावनाय नङा इयो ओरैजाय माने डलारखौ गावसोर जाग्रोनायनि सिगां भगबाननो जाहोग्रोनो नागिरदों आरो ना जाग्रोनोसै जोङो नालेंखर फिथाइ आरो धुप धुनाजों घुस होआ होनदों रिसवट एसे गैखाया दियो गोरान खासो जोंना नारेंखला फैगासिनो गोरान खासो दियो गोरान मा गोथौसो जागोन बे माबा नालेंखर ना मानो सानांगौ ओइ नै बावथारबाय दे गासिबो बुरजा जाथारबाय मोजाङै सोलिलांथोंसै जय नटराज जोंना जागायनायनि फुजा होनायाबो जोबनानै थांबाय जों दा एकदम स्टार्ट खालामनोसै शुटखौ नोंथांमोना नायलांबाय थादो दा गासैबो रेडि जाखाबाय मा जालायखो नै रानि नोङो लिपस्टिकखौ मोनसेखौ मोनाखै बा नै जोंना दाउखौ दिहुनलायबाय बिर होलायनोसै गान्दौला राजा बिरलायनोसै जोंना नायलांबाय थादो नै बेयो आइफन नामा गान्दौला बिफायानो आइफन ना पासफन बिलाय भिफन भिफन बारलाबगासै जोबलायबाय जोंना नै फैजोब्बाय मादारनाव मेंजोब्बायनो एक्ट्रिसा जोंनानो साराबो सेस गोलोम गुबुजोब्बायनो खस्थ'यै बानायदो बिथाङा बुहुत खस्थ'यै सुट लागासिनो एकदम ना सान्दुं गोसाबाबो नुवाखै मा गाननानै एकदम गोलोमजोब्बाय रानखांलायबाय रानखांलायबायनो मानसिया रानखांफिनबाय मा जाखो बेयाव आं नायबावनि मोनसेसो लानो हागोन खोमा जोंना जोबथ'लायबाय सुदानै एक्ट्रिसा मेंजोब्बायनो आसोलफोरा मेंजोब्बाय नै जोंना नै ड्रन मास्टाराबो साला एकेबारे अबस्था केरासिन जाबाय नालाय अबस्थाया अबस्था केरासिन आल्लाय जाने आरो गासैबो मेंजोब्बाय एकदम जोंना गिख्रंथाव गोसो मोदोम होथाबना नाजाथाबनायनि जाहोनाव ओजोंहायनिफ्राय मोनसे सटआ जोबना फैबाय आरो ना ओमफ्राय नैबेयाव लाहान्दो ओमफ्राय देखायगासिनो बोरै जागोन बोरै जाया 101 बार हिसाब लाखाथारदो होमबा 100 खेबसे ओमफ्राय इयावबा खनबैसे जायो एबारबा साननि र' खैबार जायो नायथारनि वाव जोंना दारागावखौ बाय बाय खालामथ'नोसै जोङो ना गासिबो बाय बाय दारागाव बाय बाय दारागाव जोबथ'बाय दिनैनि थाखाय we are going to सारागाव थांसै फैबावगोन नेक्स्ट भिडिअफोराव फैगोन दिनैनि थाखाय गैथ'ला आरो बे मिउजिक भिडिअनि थाखाय ओरैनो जोंना अमायाव जिलायनो हायाखै सेस मानसिनि मोखांफोरा फैदो जोङो सानजों लायनोसै इयाव फै थाव मेंजोब्बाय गासिबो एक्ट्रिसाबो इनो बोरैबा जालायबाय गुफुरथारमोन गोसोम जाबाय गुफुर नुदों गुफुरसो नुवाखै आं जाबायदाथ' खस्थ'नि फिथाइया गोदै जादों जायोनो जोंना थ' फै आब' उनाव होगोन नङाबा इखो उनाव लाजोबदो गासैखौबो
गाननो बाबाय नों गाननांगौ नङा बे सोर खालामदों आसाम सरकारा खालामदों सोर खालामदों लाइसेन्स गैयाबा दारागावखौ नागारथ'बाय जोङो दिनै मैना फुख्रि थांलायनोसै ना नै सेस सोमबाबा जाजोब्बाय बोरै जाखो नायनो गुफुर मोदायसो मोदाय बायदि जाजोब्बाय ना धनजिता एक्ट्रिसा जोंना नायदो बोरै जाखो गैला साननैसोनि उनाव नुगासिनो आरोना मिउजिक भिडिअ साननैसोनि उनावनो फैगोन बारा गोबाव नङा सानथाम सानब्रैसोआवनो शुट जोबबाथाय इदिदा कमप्लिट जाबानो इदिटाथ' जाखागोन जों दा थांनानैनो रेडि खालामगोन बारा गोबाव नङा दिनै मा तारिख दिनै 8 तारिख ना 10 11 8 9 10 11 12 मोनो 12 तारिखफोराव साननैसो नेना थाथ'दो फैगासिनो जा हिट जाखागोन एकदम जोंना सारा मा होनो एखेबारे माबायदि जागोन दखौ मोन्दों नोङो नुनानै जानायाथ' जोबोद मोजां जागायनायखौ नायनानै माबायदि मोन्दों मोजां माने नुगोन आरो जायखिजाया जोंनि थाखायथ' जोबोद मोजां एकदम जोंथ' हामा होनखाया होननायालाय मोजांसो मोजां होनखायोना नायदो नायनानै आरो कमेन्ट हरदो साबस्क्राइब खालामना हो माने लाइकखौबो माबा खालाम आरो मानसिफोर सेयार खालामना आरो भिडिअआ मोजां जायाखैबाबो कमेन्ट हरबानो जाबाय कमेन्ट हरबानो जाबाय जों माबायदि जाबावनांगौ जों आरो बिनिफ्राय साबसिन बानायनो नाजागोन बेबायदि खोन्थाहर आरो गोदानसो नालाय बयबो जुदि मायबाफोर मिस्टेक दङबा खोन्थाहरबानो जाबाय जों बेखौ थारमाने सुस्रांनो नाजागोन आरो ना गोरोन्थिखौ जोंनि मिस्टेक जानायफोरखौ जेमानखिनि हायो जोङो मोजांनिफ्राय आरो मोजांसिन लाबोनो नाजागासिनो मानो होनबा मोजांखौ लाबोनो थाखाय जोंनो बयनोबो सापर्ट नांगोन नङा होमबा बयनिबो अननाय नांगोन नोंथांमोनहाबो जोंखौ अननांगोन सापर्ट खालामनांगोन अब्लासो जोंबो भिडिअ बानायबाय थानो गोसो जागोन नङा होमबा सानसेयावनो जुदि जोंखौ आरो मोजां जायाखै होनना बुंबाथ' जोंना गोसोआ डाउन जायोना ना मोजां जायैखौ जों मोजां जायैखौ खोन्थाहरबानो जाबाय माबागोन जोङो मोजां बानायनो नाजागोन जोंनाथ' आरो सुट दंबावो नोंथांमोननो खोन्थिलांबाय थागोन ओमफ्राय बिदिब्ला जोङो थांफाबाय थादों नोंथांमोना जों दा थांनोसै मैना पुखुरिनिफ्राय थांगोन दुमनि साहा बागानाव होनदो थांनाय जायोना जाया नायनोसै थांनाय जाब्ला बेयावबो खोन्थिबावगोन आरो बहा सुट लानो गोनां दङ दाथ' मिथिथ'वा खोन्थाबावगोन आरो सुट जायोब्ला लकेसनाव थांनानै खोन्थागासिनो दंसो थांगासिनो चलो बिदिब्ला जों दे थौफाबाय थादों नोंथांमोनाबो गरमखा एकदम बायजोबलांगोन दे लामाखौ मोजां नुदोंना इयाव सुट लागोन एबार जा साफा खालामो एकदम सफैलायबायनो मोनसे जायगा जोङो लामानि थाखाय फैदों जोङो लामाखौ लानो लामाया जा साफाखा एकदम बेयाव सुट लागोन जोङो फिसा सुट ओरैनो मोनसे नायलांबाय थादों नोंथांमोना हिट नुदो लामाखौ एकदम बेन लामा ना नायलांबाय थादो नोंथांमोना जोंनि सुटखौ ट्रेक्टर एबार बाइकजों सुट लागोन नांगौ गासैखौबो नांगौ जायोना माखौ नांगौ नोंनो आथिंखौ जलायसो दानसना हरनो होदोंलै आंनि नंगौ जलायसो हरदेरबाय इसिनि जागोन ना जागोन दे गोजौ जागोन जरासे नांबावगोन बिदिनो आथिङा गाहायद्राय जादों मानसिया खमबावसो बारा नङा नोंहालाय मानो लावखो इयावलाय मा लावनायनि टाइम बे आसोला मा डायलग मारिगासिनो नायदो पुरा राइडार जाहैदों माने पुरा छाप्रि फुल अन टप बाक्सानि छाप्रि साइज नुखाबाय इयो माने आङो छाप्रि साइज नुबाय दे हिर' रेडि जादो रेडि जानांसिगोन जिर' बेलेन्स जालायबायनो नै इनकामिं ना आउट गोयिं इनकामिंआबो गैलानो जिरायदो बाइकखौ सलायमोन खेबसेनो आंना बाइक सलायनाय सलाय माबायाव शर्ट मुभियाव गाखोनायथारनो दे डाबल स्टेन्ड होलाय रुल थायो न' दख'ना गाननानै मीनाक्षी बै मसल पार्कआव सलायनोथ' रोङा
माने नारनायसो नारना हरलायनांगौ जोंनाबो बिदि दङ नै माबाया जोंना सुट जोबनानै जों दा एकदम ओंखाम जानोसै मार ओंखाम उखैबाय DP हटेलाव जों ओंखाम जानोसै बिराद खस्थ' दंजोब्बाय एकदम जों दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबथ'नोसै लोगोफोर जों ओंखाम जाग्रा लानोसै ओंखाम जाखांनानै आरो भिडिअ बानायथ'ला DP हटेल सारा मोजां जोंना सारा सोर मा जायो आब' मा जागोन ओइथ' ओंखाम जाखाला नों मा जायो हा नायनिस जोंनानै सारा बिजि दे सार मा जागोनो जानाया नोंसोर सस मथे जाहोनासो जोंना सारा मा जाहैयो नायनोसै जोंनो बुंदो मा सोर मा जायो